हेलो फ्रेंड्स फुंबिलनि गोदान हामलायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय थुदो बिदिब्ला दिनैनि गोदान निउज आपडेटनि सायाव बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय मैया आसामाव गासै कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन 365 आरो बे 365 नि मादाव गुवाहाटी सिटियावनो मोननाय जादोंमोन 134 सा सुबुं कर'ना पजिटिभ तो बे समाव दङ आसामाव गासै टटेल केसेसा दङ बे समाव 9799 हामफिनदों 6327 एक्टिभ केसेस दङ 3455 आरो थैनाया जादों 14 बेनो दं मैया प्राइम मिनिस्टारा लादाखआव थांदोंमोन भारत आरो चीननि गेजेराव दुंहाव थासारि सोलिबाय थानाय समाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ शुक्रबार खालि फुङाव लादाखनि लेहआव थांदोंमोन आरो बिथाङा हरखाबै थांदों जायनि थाखाय बिथांखौ गोबां मानसिफोरा संखिखांदों गाहाय मन्थ्रिजों लोगोसे थांफादोंमोन चीफ अफ डिफेन्स स्टाफ बिपिन रावत आरो बिथांमोना थांनाय जायगाया 11,000 फिट गोजौमोन रिलायन्स जिअ लाना फैदों मोनसे मोजां खौरां जिअ लाना फैदों मोनसे गोनांथार खौरां मानोना जिअआ मोनसे एप लाना फैदों जायनि मुङा जिअमेट मुंनि मोनसे एप आरो बे एपनि गेजेरजों 100 जन सुबुङा खनसेयावनो खालामनो हागोन एचडि भिडिअ कल आरो बे एप्सखौ प्ले स्ट'रावनो मोननाय जागोन दा कर'ना मुलि लॉन्च 15 आगस्ट कर'ना भाइरासजों थानाय मोनसे मोजां खौरां आईसीएमआर आरो भारत बाय'टेकजों लोगो नांनानै कर'ना भाइरासनि भेक्सिन लाबोगासिनो दङ बे मुलिखौ 15 आगस्टआव लॉन्च खालामगोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो 7 जुलाइनिफ्राय बेखौ ट्रायल खालामगोन होननानै मानसिनियाव ट्रायल खालामगोन मिथिनो मोननाय जादों तो बेनि उनाव दङ गुवाहाटीआव प्लाज्मा बेंकखौ जागायजेनबाय माने जीएमसी गुवाहाटीनि जीएमसीआव गिबि खेब प्लाज्मा बेंकखौ जागायजेनबाय मैयानि दिनाव आरो बे जागायजेननायखौ जागायजेनदोंमोन डक्टर लिथिकेल बिथांनि देहायाव न बिथाङाबो कर'ना पजिटिभ जाखांनायमोन तो बेनो दं एनडब्लिउटि आरो जेडब्लिउ आनजादनि खालार माने एनडब्लिउटि आरो जेडब्लिउ आनजादनि मोनसे खालार सायख'बाय आरो जेडब्लिउनि आनजादा जागोन 1 सेप्तेम्बरनिफ्राय 2 सेप्तेम्बर आरो पास जानायनि उनाव एडभान्स जेडब्लिउ आनजादा जागोन 27 सेप्तेम्बराव तो ओमफ्राय एनडब्लिउटिनि आनजादा जागोन 13 सेप्तेम्बराव तो बेनो दं आईपीएलआ केन्सेल जाबाय इन्डियान प्रिमियार लिग बे गेमा एबा बे बोसोराव जानाय नंला एप्रिल दानाव जानो गोनांमोन भारतआव मख'नो गोनां खोथाया जादोंमोन बे जे आईपीएल आसामनि गुवाहाटीयावबो जानो गोनांमोन एकबार बरखापारा स्टेडियाम ना मा बुङो बेवहाय दा बेवहाय खेबनै जानो गोनांमोन नाथाय बे केन्सेल जाबाय दा दङ दाइन नाम्बाराव दैबानाजों लोमसावना थैनायफोरनिसिम मोनसे मोजां खौरां आसामाव जायफोरा दैबानाजों लोमसावनानै जिउ फोजोबना लानो गोनां जादों बिथांमोननिसिम मोनसे मोजां खौरां नरेन्द्र मोदीआ आसामनि जायफोरा दैबानाजों थैदों बिथांमोननिसिम न'खरनो 2 लाख होगोन होनना फोरमायदों तो बेनो जोंहा मोनसे गोग्गाथाव खौरां गं 23 कलेजफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव फैफिनबाय क'क्राझार सहरनि साखाथि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव 12 बि स्टेटास मोनफुंनो थाखाय गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि गोख्रों सोमावसारनायनि फिथाइ महरै दिनै 12 बि स्टेटास मानथाखोआव थिसनबाय नायल' जायल' आफां आसामनि गंसेल' गोजौ थाखोनि सोलोंथायारि फसंथान बिटिसिनि गाहाय सदर क'क्राझार सहरनि देबोरगावआव गायसननाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 12 बि स्टेटास मान दान्दा मोननाय लोगो लोगो बिटिसिनि गंब्रै जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव थानाय गं 23 फरायसालिमाफोरा फिन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव फैफिनबाय बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय आसामनि रायजो बेंगिरि थामहिनबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि चेन्सेलर प्रफेसार जगदीश मुखिया गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि आवथायाव थानाय बिटिसिनि ओनसोलनि गं 23 फरायसालिमाफोरखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव लाबोफिनबाय तो बेनि उनाव जोंहा रबिराम दैमारिया जोबथाहांबोबायनो उदालगुरिनि 3 जुलाइ थांनाय 2 जुलाइ खालि रबिराम दैमारिया 40 बोसोर बैसोनि बेंगालुरु जोबथाहांबोयो बिथाङा गावनि गोरिब नखरखौ दैदेननो थाखाय देहायारि नाख्रेबजानाय लोरबां देहाखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो बेंगालुरुआव खामानि मावनानै नखरखौ दैदेनबोदोंमोन नाथाय थांनाय 2 जुलाइ खालि देहानि हालोदा बारानिफ्राय बारासिन जादोंमोन आरो खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांदोंमोन नाथाय देहा फाहामसालियाव जायगा गैया होनना गुबुन मोनसे देहा फाहामसालियाव लांनाय समावनो बिथाङा जोबथाहांबोयो मख'नो गोनांदि बिथांनि गोथै देहाखौ दिनै BBWA नि मददाव बेंगालुरुनि शान्तिनगर मुंनि गोथै फबग्रा जायगायाव जोबथा बिदाय होयो बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां गेलाबिल हिरामाती गामिनि थागिबिमोन स' दिनैनि बिदायसिनसै गोजोन्थों।